सार दिनै बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि, लोगोसे आथिखाल साहित्य एकादेमि बड' एडभाइजारि बर्डनि लिंथुमगिरि गेदेमा रुंसारि तरेन बर'नि रुंसारिनि दिनै जोबथा सारादु सान। नैबे दुखुनि समाव बिथांखौ जिथु बिदाय होबाय, बे समाव जोंहा बिबार बावना होबाय। सानस्रिफोरखौ जों माबोरैहाय प्रफेसर बसुमतारी आदा। मा फोरमायगोन? बिथांनि सानस्रि होननानै बुङोब्लाथ' माने बहुद खोथा फैयो आरो आं सानो बिथांजों जायफ्रा खाथियाव थाबाय थादों, निस्सय बिथांमोना बेफोरनि सायाव सावरायलायबाय थानानै बेखौनो बोरैहाय सुबुं समाजनि गेजेराव लांनो, बिथांनि साननाय हनाय, बिथांनि बायदिसिना जेफोर सोरजि, बेफोरखौ लानानै बहुद खामानि मावनांगौ थायो। साफ्रोम मानसिनि जिउआवनो माबा मोनसे नङा माबा मोनसे माने स्पेसियेल मुंदांखा सावथुन गुन थायो आरो थिग बेबायदिनो आलायारननि जोंनि सिबिजाथाव, जोंनि बयनिबो आंगो बिथां हरेन बर' आदानि जिथु गासै जिउआवनो बिथांनि मावनाय हाबा, बे मावनाय हाबाया जोंनि समाजारि जिउआव मोनसे अरायबो माने खाबसे खाबसे लोंनो थाखाय खावलायनाय थाबाय। फल' खालामनो गोनां बाथ्रा जिरायसालियाव जे बिथाङा गावनि व्यक्तिगत जिबननि गेजेरजों सरकारि साकरियाल हिसाबैबो बिथाङा गासै जोबजासे खुनु कमप्लेन गैयालासे खामानि मावलांदों। रिजार्भ बेंक बायदि मोनसे बेसेबांबा बिबान गोनां मोनसे मावख', बेवहाय बिथाङा खुनु अजद गैयाजासे मावबाय थादों। आरो गाव सेंग्रा समनिफ्रायनो जुदिअ बिथाङा साकरि मावदों, बिथाङा मोनसे सांसरिक जिउखौ खुंबोबाय थादों, अब्लाबो नाथाय रायजोनि जिथु खामानि बा गुबैयै थुनलाइयारि बिथिङाव बिथाङा जि खामानि मावबोदों गोदोनिफ्रायनो, माब्लाबाबो जोंखौ माने मोनदां होआखै जे बिथाङा मालाबा मिथिङाव, मालाबा कनफारेन्सआव आंहा सम गैया, आंहा थांथारनांगौ, आं गाबोन नुजाफैनो हाया, बेबायदि मालाबाबो बिथाङा जोंखौ माने खोन्थायाखिसै आरो दिन्थियाखिसै। साकरि मावफुबाय थानाय समावबो बिथाङा बायदिसिना जथुमाव सिगांनिफ्रायनो सफैयो आरो बयनिख्रुइ उनावसो बिथाङा थाङो बयजोंबो। दाख्लै जोबथा समाव बिथाङा बिजनीनि जिथु बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा, बेवहायबो बिथाङा सानफ्रामबो आलासि सिबिग्रा हिसाबैबो बिथाङा थानानै साफ्रोम बेवहाय नुजाहैनाय थान्दै आलासि गासैखौबो बिथाङा रायदावदों, रिसिभ खालामदों आरो जोबथारनानैसो बिथाङा माने फैदों। बिथांनि बे जिथु गुन, बे गुना माने गुबैयै मानसिनि जिउआव मोननो जोबोद गोब्राब आरो बिनि गेजेरजों बिथाङा गोबां थुनलाइ सोरजिलांदों। गथिखे बिथांनि सोरजिनायाव जोंनि समाजारि गोबां बाथ्राया हाबनानै दं गासिबो। दा बियो जोंनि थाखाय मोनसे बर' हारिनि हारिमु आरो बेखौ जों बयबो बिथांनि जिथु सोरजिनाय थुनलाइ, बिनिफ्राय इयुन जोलैफ्रा अरायबो मोनथिनो हागोन आरो बेखौ लानानै जोङो जोंनि हारिनि राव, थुनलाइ, हारिमु बिथिङाव खामानि मावनो हागोन आरो बेफोरनि गेजेरजों अरायबो थुलुंगा मोनबाय थागोन। ओंखायनो बिथांनि जिथु माने जिउआव मावनाय हाबा, बेखौ जों सावरायबाय थानांगौ, सरसा खालामबाय थानांगौ जेसे हागौ। ओंखायनो आं सानो जे गेजेर गेजेर बिथांनि जोनोम सानफोरखौ जों जुदि फालियोब्लाबो बिथांनि मावनाय, बिथांनि जिउ जिबननि जि बिथांनि सान्थौ सानस्रि, बेफोरखौ लानानै जोङो साफा साफा मानसिफोरखौबो हांख्रायहरनानै जुदि बेवहाय बिबुंथि लाखिहोबाय थायोब्ला, अब्ला अराय सम जों बिथांनि साननाय हनायखौ फोथांनानै लाखिनो हागोन आरो बिथांनि सानस्रिया थारैनो आं सानो गोदान जोलैनाव गोहोम गोग्लैगोन आरो बिथांमोनाबो गाव गावनि व्यक्तिगत जिबनजों लोगोसे समाजखौ सिबिनायनि थाखाय गावखौनो बावसोमनो मोनसे थुलुंगा मोनगोन होननानै आं सानो आरो।